खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। दिनै कारिगाव मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्ट बेखेवनाय जादों। क'क्राझार सहरनि साहा फारसे 20 किल'मिटार जानथायाव थानाय कारिगाव 31 नं माहारियारि राजा लामायाव गोदानै लुफुंनाय मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्टखौ बृहस्पतिबाराव बेखेवबाय। गोदानै बेखेवनाय मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्टआव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि सुजुग सुबिदा आरो राजा लामाजों थांलाय फैलाय हान्थामेला बिथिङाव दावबायारिफोरा दान्दिसे सम जिरायथ'नो आरो जाग्रा आदार बायदि बायदि जामुंफोरखौ जालांनायनि खाबु दङ। गोदानै बेखेवनाय मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्टनि बिगोमा क'क्राझार सहरनि थागिबि समाज सिबियारि लक्षेन्द्र ब्रह्मआ फोरमायो दि गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोला हाथाइ बाजार आरो अरायथा दखान बायदि बायदि बिथिङाव उन गोग्लैसोनाय, जायनि थाखाय राजा लामाजों दावबायलांग्रा दावबायारिफोरा जिरायथ'नो आरो जाग्रा आदार जालांनायनि खाबु गैयामोन। बेनिखायनो गासै बिथिंफोरखौ नोजोर होनानै ब्रह्म बिथाङा गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों गोदानै मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्टखौ बेखेवबाय होननानै बुङो। आरो सरासनस्रा दावबायारिफोरा फैनानै जाग्रा आदार ओंखाम, रुटि, चावमिन, ना, बेदर बायदि बायदिखौ बाङाय बेसेनावनो जालांनो हागोन होननानै बुङो। ब्रह्म बिथाङा बुंबावो दि गोदानै बेखेवनाय मुनलाइट हटेल आरो रेस्टुरेन्टआव मावग्रा दांग्रा सुबुंनि आंखाल जानाय नङा होननानै बुङो। दायो बेयाव सा 15 खामानि मावग्राफोरा दंखायो आरो हटेल आरो रेस्टुरेन्टनि साखाथियावनो ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा मैगं फानग्रा फालांगि खालामनायनि राहा खालामगोन होननानै बुंबावो। बाक्सानि बिखायाव गोबाव साननि मोनसे आंखाला दिनै मोगथां महर मोनबाय। जोंनि बाक्सा आमार बाक्साखौ दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय जिल्लानि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि नब्लाङाव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बाक्सानि सानसुमै आरो सानैसो खौरांगिरिनि नाजानायाव जोनोम मोननाय बर' आरो असमिया नै रावनि सानजिबायारि खौरां बिलाइखौ बेखेवनाय जाबाय। जोंनि बाक्सा बेखेवनाय बे हाबाफारियाव गिबि आलारि बाथि सावजेनो बिटिसिनि आबाद बिफाननि इएम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। बेनि उनाव फारियै सावो गाहाय आलासि असम बाणीनि गाहाय सुजुगिरि दिलीप चन्दन, जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु, जोंनि बाक्सानि सामलायगिरि रमेश दास, गाहाय सुजुगिरि रजनी बरगयारी बिथांमोना। आलारि बाथि सावनायनि उनावनो रादाब बिलाइखौ बेखेवनानै होयो असम बाणी रादाब बिलाइनि गाहाय सुजुगिरि दिलीप चन्दन बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव फारियै बाहागो लादोंमोन जिल्लानि बायदि आफाद गौथुम जेरै बर' थुनलाइ आफाद, असम साहित्य सभा, एबसु, आसु, जिल्लानि बायदि बिफाननि बिफानारि आरो गोबां रायजो राजाफोरा। স্থানীয় যিবিলাক সাংবাদিক আছে তেওঁলোকে প্ৰত্যেকটা বাতৰিয়ে বাতৰি কাকতখনে প্ৰকাশ কৰিব নোৱাৰে, কাৰণ অসমৰ 33খন জিলাৰ এনেকুৱা মুছলপুৰৰ দৰে, বৰমাৰ দৰে, মেধাঘাটৰ দৰে, মৰিগাঁৱৰ দৰে সকলোবিলাক ঠাই আছে। এই সকলোবিলাক ঠাই ক্ৰমাৎ আগুৱাই আহিছে। প্ৰত্যেকখন ঠাইৰে বা বাতৰি পেপাৰ এখনে প্ৰকাশ কৰিব লগা হয়, কাৰণ কাকতখন চলাই ৰাখিবৰ কাৰণে এই অঞ্চলৰ ৰাইজে নিজৰ বা বাতৰি প্ৰকাশ কৰাটো বিচাৰে। গতিকে এদিনৰ 16 পৃষ্ঠা বা 20 পৃষ্ঠাৰ এখন পেপাৰত তাতে আকৌ বিভিন্ন দেশ বিদেশৰ বা বাতৰি দিব লাগে, মহিলা চৰা, মইনা চৰা, খেলা ইত্যাদি থাকে। তাৰপিছত